हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, बर'नि मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथाङा सोरनि नखराव हाबा जादों बेखौ जानो हागौ गोबाङानो मिन्थिगौ आरो गोबाङानो मोन्थिया। लोगोफोर, फुजि बसुमतारी बिथाङा जों बयबो सिनायखानाय एक्टर विंकल ब्रह्म बिथांजों हाबा जादों। बिथां विंकल ब्रह्मआनो जादों बर'नि गिबिसिन अडिअ' रेकर्ड खालामगिरि, मुंदांखा रुंसारि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि दुइसिन फिसाज्ला। बिथां विंकल ब्रह्ममोना सादाइनमोन। सादाइननि गेजेराव साद'आ हौवासा आरो सानैया हिनजावसामोन। बेनिनो बिथां विंकल ब्रह्मआ सादाइननि गेजेराव दुइसिन फिसाज्ला। बिथां जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मखौ जों नुफेराखैब्लाबो बर' हारिनि गेजेराव गोबां गानो रोङै खामानि मावबोनायफोरखौ जों बयबो बिजाब बायदिफोराव फरायनो मोनबोदों आरो खोनाबोदों। बेनिखायनो जों बिथांनि मुंखौ खोनाब्लानो बयबो सिनाय मोनो एबा सिनायखायो। बिथाङा सासे खन्थाइगिरि, मेथाइ लिरगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि, लोगोसेनो समाज सिबियारिमोन। बिथांनि मुंदांखा मेथाइफोरानो जादों सोरजिगिरि, बिफाङाव बानानै, उदां बोथोर आरो गोबां दं। लोगोफोर, दानिया नोंथांमोना मिथिबाय जानांगौ फावखुंग्रि फुजि बसुमतारीया सोरनि बिहामजो। बिथां फुजि बसुमतारीया जोंनि बर'नि हाथरखि बिथां जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि दुइसिन फिसाज्लानि बिहामजो। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो।